नुबाय दा मा फानफैदों लोगोफोर नायनानै लादो आरो सोरबा फैनो गोसो दंबा फैदो बायसिना बायनानै लांफैनो हागोन 15 दिन थागोन होनदों नायनो दे हिनजावफोरनि देलायग्रा जोब दै बेवहाय नै ओरैबायदि फानदों नुबायना नैबेलाय दिनैनिफ्रायसो फानजेनदों गाबोननिफ्राय बांसिन जागोन दखाना नैबेलाय नै एक्सप' दिनै मुखुलि जाबाय गोदान नै जाग्रा लोंग्राफोरबो जोब बेंथलाव दे बियो बेंथलाव नायनानै लानो हागोन आरो सोरबा फैयोबा फैनो हागोन दै बेंथलाव सफैनानै दंफैयो नैबेलाय नै এটা সব খাওয়া বস্তু নাকি দাদা আচ্ছা আচ্ছা দে আজি মুকুলি হয়েছে না এটা ঠিক আছে ওইফালে কি আছে बेंथलाव दे लोगोफोर बियो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंथल जायगायाव दिनै मुखुलि जाबाय नैबे दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन नैबे बायदिसिना फानग्रा नै एसे जोंबो बेरायफैदों नालाय ओंखायनो बेरायथावथाव ब्लग खालामबाय आङो ड्रेसफोराबो नै बेबायदि फानदों आरोखि ड्रेस ओरै नायबावनि एसे আজি পড়া স্টার্ট দাদা দোকানটা আজি পড়া স্টার্ট না কালি পড়া আজি মুকুলি হয়েছে না কিছুটা ঠিক আছে ओरै नायलांबावनि दै जोङो मा फानदों नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअजों देखायजोबगोन जुदि माबाफोर बायनो गोसोबा बेरायनो गोसोबा बेरायफैनो हागोन नै बहाय हिनजावफोरनि आसान सना फानदों दखाना नैबेलाय नै नुबायना दै सोरबा बायनो गोसोब्ला बेरायफैनो गोसोबा बेरायफैनो हागोन नैबेलाय ओमफ्राय दस्रा मोनसे दखानजों थांबावनि जोङो बैजों दंबायो हनै गग्लस दखान दे बेयो नै टफि गग्लस नुबायना घरिबो फानदों दै बेरायफैयोबा बेरायफैनो हागोन आं देखायहरबाय लोगोफोर नोंथांमोननो गस्ला लंपेन्टबो फानदों दै नैबेलाय नै बेंथलावनो बियो नैबे हाई स्कुल खाथियाव नायलांजोबगोन दिनै देखायलांगोन नायलांबानो जाबाय भिडिअखौ नैबेलाय माथो फानदों नायनि दै हिनजावफोरनि देलायग्रा जोब दै बेवहाय नै ओरैबायदि फानदों नुबायना नैबेलाय दिनैनिफ्रायसो फानजेनदों गाबोननिफ्राय बांसिन जागोन दखाना बेवहायबो नायनो दै मबाइल कभारबो फानफैदों दै बेवहाय फैबानो जाबाय सोरबा फैनो गोसो दङब्ला देखायलांबाय आङो दखानखौ हिनजावफोरनि सेन्देलबो नै बेवहाय हो हिनजावफोरनि सेन्देल एक्सप' दखान दिनैनिफ्राय नायलांबावनि जोङो আজি মুকলি হৈছে না দাদা দোকানটা আজি মুকলি হৈছে আচ্ছা ঠিক আছে কয়দিন থাকিব 15 दिन থাকে আচ্ছা দে 15 दिन थागोन होनना बुंदों बे दखाना 15 दिन दिनैनिफ्राय लानानै 15 दिनसिम सोलिगोन बे जायगायावहाय नुबाय दा मा फानफैदों लोगोफोर नायनानै लादो आरो सोरबा फैनो गोसो दंबा फैदो बायसिना बायनानै लांफैनो हागोन 15 दिन थागोन होनदों दखाना माखासे खुलिथ'वाखै नैबेलाय नै दखाना माखासे खुलिथ'वाखै जाजोबाखै होनना बुंदों आरोखि दखानफोरखौ होमबा जोङो दसे माबानानै ओंखारलांफिनसिगोन नैबाव जाग्रा लोंग्राफोर चावमिन बायदिसिना मा जायो मोनजागोन आरोखि नैबेलाय नै जाग्रा लोंग्रा गासैबो मोनजोबगोन नैबेलाय नै रेडि जोब जाग्राफ्रा दै ओरैबो दङ नायनानै लाबानो जाबाय आं देखायनि बेंथलाव बे दखाना दै सोरबा फैनो हायोबा फैनो हागोन फैनो लुबैदोंबा होमबा लोगोफोर भिडिअखौ दोनथ'सिगोन एसेयावनो गोजोनथोंसै
बयनिसिमबो।